खुलुमबाय नमस्कार दिनै जारिमिनारि मोनसे सान आरो बे समा फैनो बारा गोबाव गैलिया। बागुरुम्बाया गिबि खेबनि थाखाय मुलुगाव रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ। प्राय 10,000निबो बांसिन मोसागिरिफ्रा दिनै गुवाहाटीनि हरुहज्जाय स्टेडियामाव बागुरुम्बा मोसानानै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनो दिन्थिगोन। आरो बेजों लोगोसेयैनो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो जोंनि गेजेराव थाफानानै बे मोसानायखौ नायगोन। बे मोसानायनि गेजेरजों मुलुगाव बागुरुम्बाया मोनसे रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ आरो मुलुगनाङैनो बागुरुम्बानि सोमोन्दै गुवारसिनै बयबो मिथिनानै बागुरुम्बाखौ रिसार्च खालामनाय एबा सं दाननायनि थाखाय बयबो हयतोबा गोसोआ दुंगाखांनो हागौ। तो बियो मोनसे जोंनि सिनायथिनि थाखाय जोंनि हारि हिसाबै मुलुगनाङै मोनसे आइडेन्टिटि बेखौ दिन्थिनायनि थाखाय गिदिरथार मोनसे सम। बेनि थाखाय 2022 मायथाइनिफ्रायनो प्रिपारेसन जादोंमोन। बिटिसि गभर्नमेन्ट बै समनि बिथांमोननि नाजानायाव आरो बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गोबां बर' आफादफोरा बेवहाय लोगो नांफानानै दिनै बे 10,000निबो बांसिन बागुरुम्बा मोसागिरिफोरखौ थागथियारि खालामनाय जादोंमोन। थारैनो दिनै बे समा सफैमारबाय। गुवाहाटीनि हरुहज्जाय स्टेडियामा बागुरुम्बानि दोहौ आरो बिनि देंखोजों गोमफबगोन। गासै भारतनारिफ्रा बेखौ नायनायनि मोनसे खाबु मोनगोन आरो गासै मुलुगावनो बेयो गोसारलांगोन। तो बियो मोनसे जारिमिनारि सम जानानै थागोन। बयबो मोसागिरिफोरनो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जायफ्रा हरुहज्जाय स्टेडियामाव फैयालासिनो गावबागाव न'आवनो थानानै नायगोन बिथांमोननोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय।